हेलो फ्रेंड्स बयखौबो गोदान आपडेट यूट्यूब चैनल फिन बरायफिननाय थालायबाय आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोनां भिडिअ लाबोदों नोंथांमोननो भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय भिडिअआ मानि सायाव जागोन नोंथांमोना थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो हमनानै मोनखादों जानो हागौ दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन आं दिनै नोंथांमोननो खोन्थागोन जायफोरना एटीएम कार्ड गैया नोंथांमोना बैंक एकाउन्ट खुलिनानै एटीएम कार्ड मोनाखै नोंथांमोना माबोरै फनपे खुलिगोन आं नोंथांमोननो बेखौ खोन्थागोन जोङो जायफोरना एटीएम कार्ड गैया डेबिट कार्ड गैया नोंथांमोना फनपे खुलिनो थाखाय नोंथांमोना आधार कार्डजोंबो खुलिनो हागोन माबायदि खुलिगोन नोंथांमोननो बेखौ आं फुल प्रसेस नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों फारसेनिफ्राय खोन्थागोन नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय आं नोंथांमोननो फारसेनिफ्राय खोन्थागोन आरो जायफ्रा गोदान आपडेट यूट्यूब चैनलाव दिनैसो फार्स्ट टाइम नोंथांमोना चैनलखौ नायदों भिजिट खालामदों नोंथांमोना चैनलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय बेफोरबायदि गोदान नोंथांमोना भिडिअ मोनबाय थानो हागोन अनलाइन आपडेट अनलाइननि माखासे नोंथांमोना गावबा गावनो मबाइलजों मावना लानो हागोन नोंथांमोना आंनि बे चैनलनि भिडिअफोरखौ नायै अब्ला आं दिनै नोंथांमोननो खोन्थागोन आधार कार्डजों जोङो माबोरै फनपे खुलियो बेखौ खोन्थागोन एटीएम कार्ड गैयालासिनो नोंथांमोनाबो आधार कार्डजोंनो फनपेखौ खुलिनो हागोन माबायदि खुलिगोन आं नोंथांमोननो फारसेनिफ्राय खोन्थानोसै नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ अब्ला नोंथांमोना प्ले स्ट'राव फनपेखौ डाउनलड खालामना लाबानो जाबाय बिनिफ्राय आंना अलरेडि फनपेआ दंखायो बिनिफ्राय आङो फनपेखौ अपेन खालामनोसै नायलांबाय थादो नोंसोरो बेयाव दङ नायबानो जाबाय बेयाव नुदों नोंथांमोना फनपे नोंथांमोना बेखौ डाउनलड खालामना लादो जायफ्रा एटीएम कार्ड गैया नोंथांमोना फनपे दासिमबो खुलियाखै नोंथांमोना आधार कार्डजों खुलिनो हागोन बिनिफ्राय आङो बेखौ अपेन खालामनोसै फनपेखौ बिनिफ्राय नायबानो जाबाय बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन आं सिगांनो खुलिखानायमोन बिनिफ्राय आं नोंथांमोननो खोन्थालांसै जों माबोरै आधार कार्डजों खुलिनो हायो जायफ्रा दासिमबो नोंथांमोना खुलिनो गोसो दं नोंथांमोना फनपेखौ डाउनलड खालामदो एटीएम कार्ड गैयाबाबो नोंथांमोना फाइनालि खुलिनो हागोन बिनिफ्राय बेफोरबायदि गेवगोन नोंथाङा फार्स्टआव फन नाम्बार होनांगोन बिनिफ्राय नोंथाङा बेयाव फन नाम्बार होखांनायनि उनाव नोंथाङा बेयाव साबमिट थुनांगोन बिनिफ्राय बेयाव अटिपि नाम्बारा अट'मेटिक जाखागोन नोंथांमोना बिनिफ्राय बेफोरबायदि पेज गेवगोन बिनिफ्राय नोंथाङा बेंकखौ एड खालामनांगोन बेंकखौ एड खालामनो थाखाय बेयाव दंखायो नै प्रफाइल बेयाव खनसे थुनानै होबानो जाबाय बिनिफ्राय बेफोरबायदि पेज गेवगोन नोंथांनाव बेयाव नायबानो जाबाय बेयाव नोंथाङा नुगोन आंना मोननै नालाय बेंकआ बेयाव नायबानो जाबाय नोंथाङा आरो नोंथांनि बेंकखौ नोंथाङा एड खालामनो थाखाय बेयाव एड बेंक एकाउन्टआव थुनानै होबानो जाबाय बिनिफ्राय आंना एड जाखाजोबनाय नालाय नोंथाङा गोदानब्ला बेफोरबायदि एड बेंक एकाउन्ट नुगोन बेयाव नोंथांमोना खनसे थुनानै होबानो जाबाय बिनिफ्राय आङो दा खोन्थानोसै फिन' पेमेन्ट बेंकनिखौनो नोंथांमोननो आं खोन्थानोसै बे फिन' पेमेन्टखौ आं नोंथांमोननो अपेन खालामना खोन्थागोन आधार कार्डजों माबोरै खुलिनो हायो बेयाव थुबाय आङो बिनिफ्राय बिनि पेजआ बेफोरबायदि गेवबाय बिनिफ्राय आङो फार्स्टनिफ्राय खोन्थानो थाखाय बे रेसिटआव मारिनांगोन बिनिफ्राय आं नोंथांमोननो फार्स्टनिफ्राय खोन्थानो हागोन बिनिफ्राय इयाव चेक बेलेन्सबो खालामनो हायो आं सिगांनो एड खालामखानाय नालाय बिनिफ्राय जोङो दा आधार कार्डजों खुलिनायखौसो आं नोंथांमोननो खोन्थासिगोन दा आधार कार्डजों खुलिनो थाखाय बेयाव अपसन ओंखारखागोन बिनिफ्राय आङो बेयाव रेसिटआव थुनानै होनोसै बिनिफ्राय नायबानो जाबाय बिनि पेजआ बेफोरबायदि गेवगोन बेयाव मोननै अपसन दङ नायबानो जाबाय डेबिट एटीएम कार्ड नोंथाङा बेयाव एटीएम कार्ड होनानैब्लाबो नोंथाङा फनपेखौ खुलिनो हायो बिनिफ्राय बेयाव दङ नै आधार नाम्बार लिंकिं उइथ बेंक बेयाव नोंथाङा बेयाव थुनानै नोंथाङा आधार कार्डजोंबो फनपेखौ खुलिनो हायो बिनिफ्राय आङो दा आधार कार्डजों खोन्थानोसै नायबानो जाबाय बेयाव आं अब्ला प्रसिडआव खनसे थुनानै होनोसै अब्ला बेफोरबायदि पेज गेवगोन नायबानो जाबाय बेयाव दङ नै इन्टार द फार्स्ट 6 डिजिट अफ आधार नाम्बार बेयाव नायबानो जाबाय नोंथाङा बेयाव नोंथांनि आधार कार्डनि फार्स्ट नाम्बारखौ बेयाव होबानो जाबाय बिनिफ्राय लास्ट दङ बेयाव एक्स बेखौ नोंथांमोना होनाङा बेयाव नोंथांमोना नाम्बारखौ थुनाङा बे ससे फार्स्टनिखौल' 6 डिजिटखौ नोंथांमोना होबानो जाबाय अब्ला आं होलांनोसै आंनिखौ नोंथांमोनाबो होबानो जाबाय बिनिफ्राय आं होबाय बेयाव 6 डिजिट नाम्बारखौ बिनिफ्राय आं दा प्रसिडआव थुनानै होगोन बिनिफ्राय भेरिफाइ जागोन बियो दसे नेबानो जाबाय अब्ला बेफोरबायदि पेज गेवगोन नायबानो जाबाय बेयाव अटिपि नाम्बार फैगोन अट'मेटिक आंना फैखाबाय बिनिफ्राय हारसिङै जाखागोन बियो नायबानो जाबाय नोंसोरो अब्ला बेयाव नायबानो जाबाय इउपि पिन बेयाव नोंथाङा पिनखौ होबानो जाबाय नोंथाङा जेब्ला फैसा सोनानै हरो नोंनि फनपेनिफ्राय अब्ला नोंथाङा बे पिनखौ होनो गोनां जागोन बेखौ नोंथाङा बेयाव होबानो जाबाय अब्ला आं होनोसै आंनिखौ बेयाव नोंथांमोना गोसोम नुदों जानो हागौ मानोना बेयाव जोंहा श' खालामनानै होआ स्क्रिनशटफोरखौ स्क्रिन रेकर्डफोरखौ बेनिखायनो गुबुन मोनसे मबाइल थाखायोब्ला केमेरायाव देखायनो मोजां जायो नोंथांमोना दा बेयाव खोमसि नुदों जानो हागौ अब्लाबो नोंथांमोना बुजिखागोन फनपेखौ खुलिनाय समाव जोंहा मोनब्रै डिजिट होनांगौ फिन' बेंकआव बिनिफ्राय स्टेटआव जोंना 6था होनांगौ बेखौ नोंथांमोना होबानो जाबाय बेयाव खोमसि नुदों नोंथांमोना अब्लाबो नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना आधार कार्डजों खुलिनो गोसोब्ला नोंथांमोना हागोन बेयाव लिरखागोन कनफार्म 4 डिजिट इउपि पिन बेयाव नोंथाङा पिनखौ होबानो जाबाय मोनब्रै बेनिफ्राय आं होबाय अब्ला बेफोरबायदि पेज गेवगोन नायबानो जाबाय
अब्ला राइट जाबाय आंनिया बियो दा मा आधार कार्डजोंनो आङो फनपेखौ खुलिबाय। नोंथांमोनाबो हागोन बेयाव चेक बेलेन्स बेयाव आं बेलेन्सखौ चेक खालामनो हायो। दहाय आं नोंथांमोननो खोन्थादोंमोन पिन होनांगौ होननानै बिनिफ्राय बे पिनाव खोमसि नुदों। जोंहा मा बेफोरबायदि पार्सनेल प्राइभेट जोंहा बेंक एकाउन्ट बायदिसिनाखौ जोंहा बेयाव स्क्रिन रेकर्ड खालामनो हाया। मबाइल गंनै थानायमोनब्ला आं नोंथांमोननो केमेरा खालामनानै नोंथांमोननो भिडिअ खालामनानै खोन्थानो हागौमोन। बिनिफ्राय दा मबाइला गंसेल' नालाय आङो स्क्रिन रेकर्ड खालामनानै खोन्थाबाय। बिनिफ्राय स्क्रिन रेकर्डआव जोंना माखासे बेफोराव बेंकनि फनपे पेटिएम गुगोल पेफ्राव जोंहा माखासे स्क्रिन रेकर्ड जाया। बिनि थाखाय नोंथांमोना दहाय खोमसि नुदों। बिनिफ्राय नोंथांमोना बानायबानो जाबाय फाइनालि हाखागोन इजि प्रसेस ओरैनो गेवलांखायो फारसेनिफ्राय नोंथांमोना पिन बिनायाव पिन होबानो जाबाय। बिनिफ्राय अटिपि बिनायाव अटिपि होबानो जाबाय। अब्ला लोगोफोर दिनै भिडिअ एसेनोसै आं नोंथांमोननो खोन्थाबाय जोङो माबोरै आधार कार्डजों फनपेखौ जोङो खुलिना लानो हायो। जायफ्रा एटिएम गैया नोंथांमोना एटिएम कार्ड मोनाखै नोंथांमोना फनपेखौ नोंथांमोना आधार कार्डजोंनो इजिलि नोंथांमोना गोरलैयै खुलिना लानो हागोन। अब्ला लोगोफोर दिनै भिडिअ एसेनोसै दासिमबो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो बिनिफ्राय नोंथांमोना लाइक खालामदो आरो नोंथांमोना बुजियाखैब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्ट लिरनानै हरब्लानो जाबाय। अब्ला लोगोफोर दिनै भिडिअ एसेनोसै फुल भिडिअ नायनो थाखाय थेंक इउ।